1 2 3 द्रुम हौवा गुन्दा राजाफोर इसोरो हिनजाव बासिनायाव देनजार इसोरो सानैबो गुन्दा राजाफोर इसोरो हिनजावफोर बासिनग्रा नायना लानो मोजां नुखादों नोंखौबो नुदों देनजार गला माथैलाय दंफां गाखोनायावलाय आदा गुन्दाया मिनिनोसै lama-lama ya nोंखौबो दोनबाय बाज्रुम दोज्रुमनो दे लागायबाय माखोनबा माथो गोमोन बायदि Komen kau. Gunda, aduk duk sana kena dah. Macam tu dah. Muka kada lah. Dah naik dah nak. Macam tu dah. Berkada dah ni. Ayah, oh ni. Lagai. Sekatola bumen. Sabai. Lagau. Lagai babai. Sabai. Deh, hai. Zru fैदे हौवाफोर गय बिफां मांग्रुग्रा बायदि गय बिफाङाव ओरैहाय ओंखारबोला दालाय जुफुबो ओरैहाय लान्दांजों ओरैहाय दे नों हरनो थांग्रोदोबा ओमफ्राय ओरै ओंखारबोदो दहायनि बायदि औ हायो हानायालाय मानसि हायि मा दं ने आदा गुन्दायो हिनजाव खावग्रा देनजार आन्दायबावबाय आरो गाग्राखौ औ दैखौ ओंखारदो दे नुवाखै नुदों माथो जादों फेनगा ओंखारदों दा एसे खब लानांगोन ना बहायनो हमथादो औ दे बे हाखरखौ गादो आनै दे बे बिसिखौ गादो औ गलासो नै दंफां गाखोग्राया मेंसे मोदोमा अजन जाबाय बुरिनायखाय मुसा दे रोंनांगौसो नांदोङो आंनाव खारनांगौसो खारदोङो हाय मोजां नुखादों दा बाज्रुमदो 1 2 3 द्रुम माबायदि जानो खाट